बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बाक्सानि सालबारि स्टेडियाम कमलाबारियाव सेथि बिरेन कुमार उजिर मेमोरियेल जोलुर बादायलायनाय हाबाफारि। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि स्टेडियाम कमलाबारियाव सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव सेथि बिरेन कुमार उजिर मेमोरियेल इंटर क्लाब टुर्नामेन्ट जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जादों। बेनिनो मैया सेमिफाइनाला जानानै थांबाय आरो बेखौ बेखेवदों सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि दावहारु बसुमतारी बिथाङा। बे गिबि सेमिफाइनाल बादायलायनायाव सानजारां गेलेमु हानजा सालबारि आरो बिरसा मुंडा एफसि फुटबल हानजानि गेजेराव जादोंमोन। बे सेमिफाइनाल राउन्डआव देरहानो हादों सालबारिनिफ्राय सानजारां गेलेमु हानजाया ट्राइब्रेकार जोनानै 1 गल लानानै। बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव जा इंटर क्लाब टुर्नामेन्ट खुंनाय जादोंमोन बे फैयै फैयै दिनै जोंहा गिबि सेमिफाइनालाव दिनै सफैबाय। दिनै सेमिफाइनालाव जोंहा बाहागो लानो हादोंमोन सानजारां स्पर्ट्स क्लाब सालबारि भार्सेस बिरसा मुंडा एफसि फुटबल क्लाब। जोंहा इंटर क्लाब सोलिगासिनो दा। दिनै सेमिफाइनाल फार्स्ट सेमिफाइनाला जोंहा विनार जादों सानजारां एफसि जितु पेनाल्टि शुट जानायाव जादों दिनै बेखिनियानो। जोंहा बाहागो लानो हादोंमोन सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डाराव जिखिनि एपलेटेड टिम बे जोंहा 24टा टिमा एपलेटेड दङ। दा 24टा टिमनि गेजेराव 24टा टिमानो फैदोंमोन। दिनै फैयै फैयै सेमिफाइनाला नै दिनै गिबि खेबनि थाखाय जाबाय आरो जोंहा नैथि खेबनि सेमिफाइनाल दङ। दिनै जोंहा इदि आलासि माबानाय जायासै जिहेतु जोंहा बायदिसिना जोंनि एसोसिएशननि आन्डाराव जिखिनि बिबानगिरि दंमोन बिसोरबो बायदिसिना बेबस्थानि थाखाय फैनो हानाय जायासै। दा आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै दिनैनि जितु सेमिफाइनाल गेम बे सेमिफाइनाल गेमखौ आङो एसिस्टेन्ट सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै आं बेखेवना होनाय जादों। मैया बिथांमोना एलाउन्स होदोंमोन नालाय बे एलाउन्सखौ खोनानैसो आं इयाव सालबारि साब डिभिजनाव खेला जादों होनना मिथिदों। मिथिनायनि गेजेराव आं दिनै खेला जादों होननानै आं फैदों। खिन्थु फैनायनि गेजेराव पाब्लिक एसे खम नुदों। खिन्थु पाब्लिकआ बुरजा जानायबा मोजां नुगौमोन, मोजां जागौमोन, इन्टारेस्ट जागौमोन। खिन्थु खेला गेलेनायफोरखौ आं मोजांखौनो मोन्दों। खिन्थु दिनैनि दिनाव माने नायग्राफोराबो एसे खम जादों। बेनि कारणे आं एसे दुखु मोन्दों आरो। बे टिमा जोंनि सालबारि आरो जोंहा बागान बासबारिनि बेयाव जोंहा बासबारिना जेनबाय ओमफ्राय जोंनिया सालबारिया देरहाबाय। बेयाव जोंहा गलसेयाव देरहाबाय जाहैबाय सालबारिया। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।